खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 7 अक्ट'बर मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा माबा मोनसे नेहाथ खामानि मावनायनि थाखाय गावखौनो हायगानाय मोननो हागौ। वृष राशि। दिनैनि सानाव नोंथांनि नखराव रंजानायनि फोरबो खुंनो हागौ। खुसिजोंनो साना बारलांगोन। मिथुन राशि। गोबावनिफ्राय गोमाना थानाय लोगोखौ दिनैनि सानाव नोंथाङा लोगो मोननो हागौ। मोजां सान। कर्कट राशि। नोंथांनि मावनो लानाय खामानिफोरा मानिबा जाहोननि थाखाय गुलुं गुजुं जानो हागौ। सिंह राशि। गावनि गोरोन्थिनि थाखायनो नोंथाङा माबा मुवा खहा खालामनो हागौ। सांग्राङै थानांगोन। कन्या राशि। दिनैनि सानाव नोंथाङा गावनि आंगोजों अनलायना थानो हागोन। मोजां सान। तुला राशि। नखरनि फुजा बायदि होनायाव जाफुंसार जानानै नोंथाङा जै जागोन। गोथार सान। वृश्चिक राशि। गोबां जेंना जेंसि सहायनांना नोंथाङा असान्थिजोंनो सानखौ बारहोहरनांनो हागौ। गाज्रि सान। धनु राशि। गोबांथार खामानि मावनांनायनि थाखाय नोंथांनि देहाया जोबोरैनो मेंनाय मोननो हागौ। मकर राशि। माबा मोनसे गोब्राब खामानिनि थाखाय नोंथाङा बोलो बाहायनांनो हागौ। कुम्भ राशि। नोंथांनि देहायाव हरखाबै जेंना नुजाथिनो हागौ। जानाय लोंनायाव साबधानै जानांगोन। आरो मीन राशि। समाजाव माबा मोजां हाबा मावनायनि थाखाय नोंथांनि मुङा गोसारनो हागौ। मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।